Hello लोगोफोर नै जोंहा दिनै बाजाराव थांनो नागिरदों खैला मैलायाव ओमफ्रायनो मा लाखो फाननो नुहुरलाय नै बानलु राजा फानहैनो नागिरदों ओमफ्राय खांखिलर लादों आरो न'आवनि फानहैनो नागिरदों दामा बेसेबांमोनलाय 20 थाखा 20 थाखानो ओमफ्राय दावबाया बाजाबाय आरो नै गाबदोंबो बिबैजों रायजानानै बिबैनि फास्राखौनो जोमनो नागिरदों ओमफ्राय दा जोङो बाजाराव थांनोसै बाजाराव फैखांनानै गामियाव थांबावनांगौसो मन्दिराव थांनांगौ आरो हामबाय फुजा दङ दिनै ओमफ्राय दा बाजाराव थांखांनानै मन्दिराव थांनोसै लोगोफोरनो खिथालांबाय थागोन आं अखाबो हादों नै दस्राजों हागोन हायाखै दा जोंनि हामबायबाथाय अखा हायो आरो बोसोरफ्रामबो गारि मोनबायनो थेफा दखाना बेनो जोंना लांदांल' जाखायो खैला मैला हाथारबासो मानसियानो गैया गारियाव ओमफ्राय खालि गोजा नै बन्द' गोजा दखाना थेफा दखाना ओइ खैला मैला थांसिगोन आरो खोला फैद' मानसि गैखाला ए दा फैया न'निनो नावायालै फै हेलौ लोगोफोरलाय हेलौ हाय ओइ रुको अमा गारि थांबाय ने मैनागुरियाव जानो नैबे गुन्दै दखान गुन्दै फानग्रा दखान बियो ओमफ्राय नैबे मेथाइ दखान दैसायावनो नै मैगं मोनबाय मा मैगं होनो बेखौ एलांसि ओमफ्राय बेखौ लाबाय आरो दा भाजा जानो न'आव ओमफ्राय न'निखौ फानहैनोसै जोंनिखौ लाला खांखिलर ए नोंथांनो लानोसै नोंथांनिफ्राय थोयोलै साथामल'खा जा मोजांखा नै गोथाव मोनो आं जानो लोगोफोर आलुजों भाजानो ओंख्रिबाथ' थावनायखौ मोना भाजाबाल' गोथाव मोनो अखा हानाय दा थाजा मैगं मोनबाय ओमफ्राय थाजाबाल' मोजां मोनो आं जानो ओइयाव सोदोनो दा फानफिननांगौ बाजाराव थांनायानो लामायाव मैगं मोनबाय आरो खागोदान दाबो फैया नामा बिगुमानियालाय बिहामजोखौ नेबाय थायो हनै ड्राइभारा जोंना आफाया ओइ हनै बिहामजोना सोर बिहामजो उनसुला नालाय बिहामजोखौ नेगासिनो अखा हालायलांबाय न'आव ए मुलि सुबाय नालाय अखा
लाबाय आङो दसे ओमफ्राय जोंहाबो फांसल' बानलु लाबोदों नालाय दा बे प्लास्टिकआ नोंनि खालसो बे सोरनि बिनिनो गिदिर नामा मख'लाय मोनसे मैगं दखान बे मैगं दखान लोगोफोर अखा हानायखाय ओइ गाहायावसो फानोमोन ओमफ्राय अखा हानायखाय ओरैबायदि गिदिर जाखायो ओमफ्राय दिनै अखा हानायखाय फिसाल' जादों हाथायानो होमबाबो एसे मानसियानो दङ लोगोफोर मा लाबोखो जोङो बाजारनिफ्राय नै गय फिथाइ लाबोबाय जावैनो ओमफ्राय आरो इसोर गय फिथाइ जावैनो लाबोदों ओमफ्राय बेदरफोरखौ माबा गय फिथाइ ओमफ्राय थाइजौबो लाबोबाय आरो लोगोफोर नै थाइजौ जानो जा लुगैदों ओमफ्राय बेखौ लाबोबाय नै थाइजौ लाबोबाय ओमफ्राय नै हावा दाखि लाबोबाय ओमफ्राय मिथाइ लादु लाबोबाय ओमफ्राय आं ब्लाउस गांसे लाबोसाबबाय आरो 200 थाखानि नै लोगोफोर गोलोम बोथोरनि नै बिदिखौनो लाबोसाबबाय मानसि फिसा नालाय ब्लाउसआ फिसाखौनो लाबोबाय ओमफ्राय बेदर लाबोदों ना लाबोबाय नै ना गिदिरखौनो फाजा जानो होननानै लाबोबाय दा ओमफ्राय लोगोफोर बेलुमोन बेखौनो खिथासाबबाय आङो दिनै भिडिअखौ मा खालामबावनांगौ साननानै बेफोरखौनो खिथानाय जाबाय आरो लोगोफोर मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ लाइक शेयार खालामदो लोगोफोर अखा गारियालाय अबे बा मा गारि होनो बेखौलाय नै दावबायना ओमफ्राय गारि लाबोदोंनो नों सालायगोन मा मोनलाय ओइ JCB ओमफ्राय बे मा गारि होनो बेखौ पुलिस गारि ने